बर' बिमानि थाखाय बिथाङा जे दख'ना गाननायनि पलिटिक्स गेलेगासिनो दङ बिथांमोना बुंदों मा दिल्लीयावलायनो दख'ना गाननानै लेक्सार हैगोन दिल्लीयाव दख'ना गाननानै लेक्सार हैबाल' बर'नि समस्या जोबगोन नामा 30 बोसोराव मन्त्रि एमएलए जालाय मन्त्रि जालाय एमएलए जालाय जानायाव मानो बर'नि खोथा फंसेबो बुंनो हायाखै बियो माने आसाम एसेम्बलियाव बुंनो हायाखै बियो बर' आइजोनि थाखाय मानो फंसेबो रायखांनो हायाखै बियो दिनै बर' बिमाया बेसेबां आलाय सिलाय जानानै दङ गांनाय उखैनाय दिनै आइजोफोरनि थाखाय वमेन रिजार्भेसन मानो बिनो हायाखै बियो आसाम एसेम्बलियावथ' दोनथ'दो दा बिटिसि सरकार जाय खुंबाय थानाय हाग्रामा महिलारि बिथाङाथ' फंबाय जायोनो आब' प्रमिलानि होमबा बिब' फंबायलायावनो मानो बिना होनो हायाखै बिलाय दिनै आइजो वमेन खथाखौ मानो बिना होनो हायाखै बियो बिब' फंबायलायनो बेनो मावनाय जादों नामा जाथिनि थाखाय बर' आइजोनि थाखाय मावनाय जादों नामा आइजोनि थाखाय मोनसेल' खथा बिना होनो हायैया मा मावनाय जाखो बिलाय दख'ना गाननानै देखायहैबानो जागोन नामा दिनै बर' रायजो राजाया दख'ना गाननानै दिल्लीयाव आन्दलन खालामहैगासिनो हाजार हाजार लाख लाख मानसिया थांनानै रायजो राजाया बेसेबां माइ दै फाननानै बेसर फाथो फाननानै आन्दलन बड'लेण्ड नांगौ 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 होननानै आन्दलन खालामदों दख'ना गानै गानै गामसा गानै गानै बे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मालाबा गामसा गाननानै बिटिसियावनो लेक्सार होफैदों नामा बियो मालाबा बे बिटिसियावनो मालाबा जिरायफैदों बियो गामसा गाननानै आरो दिल्लीनि खोथा बुंदों बिसोरो दिल्लीयाव दख'ना गाननानै देखायबानो जागोन नामा आं बेखायनो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहा गाबोननिफ्राय आङो खोनानो मोनदों आबोबाबो प्रमिला रानी बायद'नि जानानै मबिलाइज खालामसिगोन बिथांमोना हाबगोन नाथाय रायजो राजा आइ आफा नोंथांमोन दिनै आबोबा खामानि मावैया बेसे गोबाव जाखो नोंथांमोना नुदोंना मा मावबोखो दिनै जाथिनि अलखद बड'लेण्डआवबो बिथांमोना बाहागो लानो हायाखै मानि थाखाय लानो हायाखै दिनै मोनसे बड'लेण्ड समस्या बर' जाथिनि दिनै बिथांमोना आदब माने मा अल बड' वमेन वेलफेयार फेडारेसन माने बर' आइजो अनसाय आफाद दिनै बर' आइजो अनसाय आफाद माने बर' आइजोनि अनसाय आफादनो मावदोंमोन गोदोनि आबोबा नाथाय बै समनि आबोबजों दानि आबोबजों गोबां डिफारेन्स दङ नोंथांमोना नुदोंना गथ' सानै साथाम गारनानै बर' हिनजावाबो सोरजों खारफालांदों पेपारे कागजে नुगासिनो ना नागिरदों अबेबा खबर लादों नामा होमबा जाथिनि मावग्रा जाबाय नामा बेफोरो दिनै बै दख'ना गानग्राफोरजों खारफालांदों बे गोलावफोरजों आरो मालाबा गाइखेरफोरजों मालाबा एम्बुफोरजों मालाबा हांसो जाग्राजों खारदोंना खाराखै होमबा नागिरदों नामा खबर लादों नामा होमबा मा बेयो बर' आइजोनि मोनसे बर' जाथिनि जातीय संगठन जाखो बेलाय आखुखौ रायबाय थानायानो मोनसे जातीय संगठन जाबाय नामा दिनै दुलाराय बर' फरायसाजोंनो नांथाबबोनानै मावबोनाय मोनसे संगठनमोन बियो होमबा बेखायनो आङो बुंगोन नोंथांमोना बेयावबो बिजिरनानै नाय बिथांमोना बुंनो हागौ नै ओरै बिना गयारिया बुंफैदों होननानै नाथाय बेयाव नोंथांमोना बिजिरनानै नाय नोंथांमोना गावनि गोसो गोरबोआव दांनायनानै गावनि गोसो गोरबोजों मा लुबैदों बेखौ सिन्था खालामनानै नोंथांमोनहा गावबागाव बेसेन गोसा भटखौ हो जों नोंथांमोनखौ गोदोना समा जोंनाव होथारनांगौ होननानै आरो बिसोरबायदि जों थगाया बिथांमोनहा मिथिं लेंबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिथिं दङ 50,000 हाबसिगोन थांनांगौ होननानै थगायदों दा मैयाबो थगायाखै होनबा औ थगायदों आरो बिथांमोना हाजिरा होदों सोरमोन ना
खोनादों मोनो नोंसोर थांदोंना थाङाखै गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ थाङाखै होननाय खोनानानै नङाबा बारहुंखा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिराद बिखा गावदों ओंखायनो बारहुंखा लाबोदों बे मैया नङा होमबा मानो होनबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ थेर बेथेर खालामनायखाय बिसिनि मेलखौबो थेर बेथेर खालामजोबदों आरो आं मोनसे खोथा सोंनो लुबैदों नैबे जायगायाव नै दाखालिसो बावाखै जाथिखौ बुहुमाव सिनायथि होनाय प्रमद बर' आं फंबाय होनो बेखौ बे प्रमद बर'खौ नैबे नोंसिनि फोथारावनो गाज्रि गाज्रि नाम सुनानै रायलांनायाव सोर बिमाया आखाइ खबामोन थानाय बबे बिखाजों आखाइ खबा फैसा खांग्रा होननायाव माबे बिखाजों आखाइ खबनो हाखो इन्दि बिनि थाखा खांग्रा होननानै बुंनायाव बेखौसो सोंनो लुबैदों आं माथो जोंलाय सोरबा माबा बुंबानो प्रमद बर'नि नाम बुंबानो जंजों सुसारनाय बायदि मोनो जोंलाय जोबोद दुखु मोनथावथाव आरो दंफां फानग्रा दहाय एसे आगोलावसो जोंना दैदेनगिरि बिथांमोना होनदों साल दंफां फाननानै जायो होननानै लेक्सार होगासिनो होननानै आरे साल दंफांखौ सोर फानदों नोंथांमोना गोसोआव लाखा एसे आगोलाव फरेस्ट मिनिस्टारा सोरमोन प्रमिला रानी ब्रह्म सोर फानदों प्रमिला रानी ब्रह्म बे फरेस्टखौ बेनो फाननानै जाजोबदों दंफाङा मानो होनबा दिनै प्रशासना बिनि आखायाव पुलिस मिलिटारिया बिनि आखायावमोन दिनै दंफां हमथानांगौआ सोरमोन प्रमिला रानी ब्रह्म बे बाला अन्थाइया सोर हमथानांगौमोन प्रमिला रानी ब्रह्म सोर जादों फाननानै प्रमिला रानी ब्रह्म गासिबो बिनिनो नोंथांमोना नाय बे मिनिस्टारमोन बे मिनिस्टार थानाय समाव फरेस्ट मिनिस्टार थानाय समाव गोबां गान्दा थैदों मानो थैदों बेखौनो बुथारदों होनना बुंनांगोन जोङो हा होमबा दिनै प्रशासना गावनि आखायाव मानो बेंनो हायाखै बियो पुलिस मिलिटारिया बिसिनाव आबसिनाव मा दङ सिलाइ दं ना मा दं आबसिनाव हा जों आइ आफादाव सिलाइ दं नामा सिलाइया सोराव थायो प्रमिला रानीजोंसो थायो नङा होमबा प्रमिला रानीनाव थायो सिलाइयाबो बिनि आखायाव थायो पुलिस मिलिटारिया बिनि आखायाव थायो पावारा बेनावनो दंजोबो सासे मन्त्रि बियो नंगौना नङा होमबा दिनै आबसुखौ मानो दंफां खावदों दंफां फाननानै जादों मानो बुंखो बेलाय जाथि संगठनखौ गोसो जायोबा आबसुआ जुदि हमनांगौबा दंफां फिफांखौ हमनांगौबा गासिबो बे बिपिएफनि लिडार गोजा गासिबो नङा नङा आइ आफाया दंफां राननायखौ लायनो थांबानो हमजाबायो नंगौना नङा बन लायनो थांबानो हमजायो बे बाला अन्थाइखौ सोर फानो बे बिपिएफनि लिडारफोर गोजा रयेल्टिखौ सोर होयो बिपिएफनि लिडारफोर बे अन्थाइ कुवारिखौ सोर मोनो बिपिएफनि लिडारफोर गासिबो बिपिएफनि लिडारफोर फाननाया सोर फानदों बिपिएफआनो फानदों जेरै हाग्रामा महिलारिजों बे प्रमिला रानीजोंनो फानदों बे जेथ' बे साल दंफां दङ दामि दामि दंफां दङ बिसोरनो फाननानै जागासिनो दङ नोंथांमोना एसे बिजिरनानै नाय मानो होनबा मन्त्रि एमएलए जाबा मन्त्रिफोरनावसो थाया होनबा पावारा नङा होनबा आरो बिटिसि सरकार जाबाय सासे चिफ जाबाय बिटिसिनि बे हाग्रा ओनसोला बिटिसिनि सम्पति नंगौना नङा आरो फरेस्ट बिटिसिनि फरेस्ट मिनिस्टारा जाहैबाय खाम्फा बरगयारी नङा नङा दिनै खाम्फा बरगयारिया बे फरेस्टखौ नायनायनि दायथ' दंना गैयामोन होमबा पुलिस मिलिटारिया सोराव दं हमबानो जायोना आबसुना सोर मोनगोन आबसुआ फाननानै जादों ना सोर फाननानै जादों अन्थाइया बांलादेश बारहोगासिनो अन्थाइ बालाया लाङै लाङै फाननानै जागासिनो गावस्रा नामा होदों जाथिखौ बेफोरलाय बिराद मुगैथाव बाथ्रा नङा होमबा आरो राजनितिखौ गेलेनोबा मोजां रावै गेलेना मा जाथि संगठनखौ ना बिगाब बिगाब रायनाय जाथि दैदेनगिरि समाज जाथिनि सासे दैदेनगिरि बुहुमाव सासे बर' जाथि होननानै सिनायथि होनो गोरा सासे प्रमद बर'खौसो
दिनै दंफां सिखावनो एनडिएफबिनि थाखा खांग्रानो माग्रानो गाज्रि गाज्रि मुं सुनानै बे फोथाराव रायलांदोंना रायलाङाखै? बेखायनो आं होनदों बे फोथाराव आङो रायजो राजा आइ आफाखौ लेंनानै सोंफिननो लुबैनानैनो आङो गले गले खावलायदों आङो बे फोथारावनो नांगौ मेलखौ। मानो होनबा थांनाय एमएलए इलेक्सनाव आं नोंथांमोननि मोखांखौनो नुजोबखादोंमोन। नोंथांमोना गासिबो जयैनो दंजोबो। नाथाय सोर बिमामोन सोर बिमाफ्रा फैनानै ग्लाब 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 मिनिलायनानै आखाइ खबनाय बिखायाव गाबनाय फैदों जोंना। जों गाबनाय फैदों नंगौ हाग्रामानि नोंथांमोना थिगैनो बुंदों नंगौ बियो हाग्रामानि थाखा मोनजानाय सासे बिमामोन बियो। बेखायनो बिथांमोना आखाइ खबनो हादों। एनडिएफबिआलाय सोर? एनडिएफबिआ सोर? जोंनि फिसा नंगौना नङा? हा एनडिएफबिफ्राबोथ' जोंनि फिसा। हाग्रा बंग्रायाव जों बेसे दोनबावनो नंगौना नङा? दाउखा सिलानो जों बेसेबां गोदानानै जाहोबावनो? लेवार बेलावनो जों बेसेबां आदार खालामबावनो जोंनि फिसाफोरखौलाय? बिदि होननानैसो जों दिनै बिथांमोनहा रायलायदों जिरायदों। दिनै जिरायबाय 12 बोसोर जालांबाय 13 बोसोर जालांबाय दिनैसिमबो बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामाखै। होनबा जाथिनि खामानि मावग्रामोनबा बे आब' प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै बिथांमोननि समस्याखौबो मानो रायलायनानै होनो हायाखै? हा मन्त्रि जादों बियो एमएलए जादों बियो मानो रायलायना होनो हायाखै बिलाय? बे चन्दन ब्रह्मआबो मन्त्रि जालाय एमएलए जालाय जागासिनो दङ बिथाङाबो मानो रायलायना होनो हायाखै? हा बर' जाथिनि अनग्रा मोनबा दिनै आइ आफा रायजो राजानि भट नांगौमोनबा जुदि बिथांमोना मोजां मावनायमोनबा जों बयबो जासिनानै होगौमोन। होगोना होआ रायजो राजाफोर? बिथांमोना इलेक्सन फैयोबा लाख लाख थाखा गारो क्रर क्रर थाखा गारो। मैया नुबाय मटर गंसेयाव 7 गाहामल' मानसिफ्रा गारि गंसेयाव 4 गाहामल' बास गंसेयाव 10 जन गाहामल' गोबां गारि हरदों। मोनसे जायगाजों 100 गाहाम गारि हरदों। जोंनि सिमायाव 100 जागौमोन गारिया। बेफोर थाखाया इलेक्सनाव थाखा रायलाबायसै देवानिफोरनो थाखा होनोसै बेफोरखौ रानालासिनो बिदि गारि घरा बांद्राय थाखा गारालासिनो गावसोर बांद्राय बेलाथि जौ लोङालासिनो आइ आफा रायजो राजानि न'फोरखौ समान होमोनलाय जोंनो नोंनो होनसै होनलायनानै जासिना होगौमोन। होना होआ? होगौमोन नङा होमबा? जोंनो जासिनानै होगौमोन। नोंखौनो देरहा होफिनसै सार होनलायनानै न'आव थांनानै बुंहैगौमोन जों। नंगौना नङा? नोंनो सालायबाय थादो बिटिसिखौ जों रावखौबो होखाया होनलायनानै जों थोनहैगौमोन। नंगौना नङा? आइ आफाखौ जुदि मोजां नायनायमोनबा आइ आफानि गांनाय उखैनायखौ जुदि नायनायमोनबा दिनै मानो बै हाग्रायाव बै देवस्रि ओरै हा गोदानफ्राव मानो रायजो राजा आइ आफाया मानो दै साइकेलजों नारै नारै दै रोगा रोगा आइ आफाया मानो जानांगोन? जुदि बियो जाथिनि थाखाय मोजां खामानि मावदोंमोनबा। बेखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन जों बे इलेक्सनाव बिथांमोनहा जेब्लायबो इलेक्सन फैबा थाखा थफ्ला लायै लायै बेरायफैयो। बे थाखा थफ्लाया मेगननि मोदै बयनिबो मेगननि मोदैसो बियो। जोंहा बेखौ जानानै उदै बुङा गोजोननाय गैया। जों गोजोननाय गैया। बेखायनो आङो बुंगोन रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा नैबे समाव गावनिफ्राय लुबैनाय होननाय बुस्थुखौ जोङो गारनांगोन। जों ओरैनोबाबो मावनानै जाखायो नंगौना नङा? जों ओरैनोबाबो खस्थ' खालामनानै जाखायो आइ आफा नोंथांमोन। इलेक्सनबाल' 500,000 थाखा होनायखौ जोंनो मानो? जोंनो सुख नांगौ गोजोन नांगौ जोंनि फिसा फिसौनि इयुनखौ दानांगौ जों बेखौसो लुबैयो नङा होमबा? गाव जुदि मोजां मावदोंमोनबा जों निजेस्व जासिनानै जों गावनो भट होगौमोन। आब' प्रमिला जुदि मोजां मावबोदोंमोनबा नोंनो होदो होनलायनानै जोङो थांनानै बुंहैनो हायोमोन नङा होमबा? दिनै आङो जोबोद दुखु मोनदों। मानो होनोबा बे सासे बैसोगोनां मानसि दिनै जोङो बेखौ बिमा
बायदि मानियो मानो होनबा जों जेब्ला क्लास 5आव फरायो होमबानो बे सासे आटकनि लिडारखा जों क्लास 5 ग्राउन्ड गानै गानै बिथांनो दै लुनानै होयोमोन आबसुनि आन्दलन सम जों बेखायनो लुबैदोंमोन जाहाथे मोजां मोनसे राजनितिक हान्जा फैनानै सालायथोंसै बेफोरबायदि सानोबा मोजां जागौमोन